सुजुनाय मालाखौ सोर जोहोलाव गानहोबावगोन आंलाय गानहोबावनो आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ सोर जोहोलाव गानहोबावनो आंलाय गानहोबावनो बेखौ नायो बेबो नङा बैखौ नायो बैबो नङा मुलुगावलायनो रावबो गैया नामा आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ सोर जोहोलाव गानहोबावनो आंलाय गानहोबावनो आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ। खुलुमबाय गोजोन मोनाबिलि नोंथांमोननि सिगाङाव फिन खेबसेबाव दिनै आं नुजाफैलायबाय बड'लेण्ड आइजोआ आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ थाबैनो लाबोनो हानाय नङा बेनि थाखायनो आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा इउटुबार होननानै निमाहा होबानो जाबाय फिसा इउटुबारबाबो आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा होननानै निमाहा होबानो जाबाय बेखिनिसै नैथि सिरिखौ उनावहाय लाबोफिनसिगोन एसेनोसै गोजोन्थों जय बर'।